रायज्लायग्राया आलदा नामा ना गावसोरनो? गावनो रायज्लायो गासिबो गावनो फिरला फिरला
apa yang mau berlambat? Indonesia happy biar ya. Sudah nendong kan? Saya nggak pernah benar nggak? Cái cho nó cái tổ sự. Giờ thì nó không được sự. Không phải đăng nữa nữa. Jangan dicakai. Nah, dari giat yang sedang giat ni. Senang sih. Sama ini lah.
Main boleh ver. Main boleh ver. Main ya sebab main boleh. Tapi jadi kena kena boleh jalan. Jangan sekarang orang sudah di mana? Sini boleh jalan. Sampai. Sering kan lambat. Itu pernah ini terus orang tahu. Naik ke bawah sekolah. Bisa banget.
nama sirna. Nangwo. Mas bisa lu udang pakai udang. Nah. Di mana mas sendiri? Tapi sih mas. Kenapa nih berurut? Kenapa dia mau? Kita nunggu aja. Bisa mana saja. Kita nanti. Baik itu. Yang khas nih, guys. Kau ambil lagi mana?
Cắt vào hình nắng.
Quan vào cái xe quan nào ai
Join aja pun mana? Aku siapa yang join? Ken Pujabrahma. Oh, ni belum nahu, belum nahu. Ini tu naik, ini tu. Naik pula. Sampai ni pun nak. Masa apa kebiasaan baik? Ui, konten hitเหมือนกัน Asal sendang. Nunca he visto más gimana. Już ręczna obra. Itu sudah mungkin apa? Ini lebih dari dua jam. Sebenarnya, bisa sampai sini. Masa apa kilai? Không thể. Siapa yang kerja jadi macam ni tu?
मा खालामनाय जाखो बेलाय हाबा बेखौ मा होनो ha mau tahu di không lấy ay beri aja di sana lah ayo ai đi hả trời anh thật sự rồi sao nên là ayo nó sao vì vậy quan này mình về làm gì slow motion từ lấy lên Iya masa sampai. Sinang bay. Deh thang deh. Oh. Oh, di sana siapa lagi bunda? Oh iya. Sumber aja sekarang lah, betul nama dia lah. Enggak itu. Sendiri jam sekali. Bang jumpa kemana? This is the end of the open function presented by the Kitchen Group. Artist एबा महरगिरि बिथांमोनखौ आङो सिनायथि होनो आखायाव लादों गिबियावनो आङो ladies and gentlemen, the meaning of Akrang gongse nangwo perhaps is very uncommon and you have not understood exactly what is the meaning of that. मुझे या हमें एक complete या full sky, full आकाश, सारे आकाश हमको चाहिए. We need full sky. This is the meaning of the Akrang gongse nangwo.
So I'd like to request the director of this Akrang gongse nangwo one act play, both the directors Sanjeev Basumtari and Keshav Musari. So I'd like to request Sanjeev to introduce all of your artists one by one. We'll felicitate you with an hour. Thank you, sir. May I request Honorable Chief Executive Member Sri Bodo sir to come on stage. May I request Honorable Minister Sri Pujabrahma sir to come on stage. And may I request Honorable MLA Jointa Secretary to come on stage. And Sri Surat Nazari sir, you are also requested to come on stage. And Sri Toran Bodo sir, if you are also present, please come on stage. And Pujabrahma madam, if you are also present, please come on stage. I request one by one to introduce Mr. Sanjeev. Thank you. हमारे इस नाटक में जितने भी कलाकार हैं, हमारे सिर्फ एक ही जिले के नहीं हैं। हमारे यहाँ पे हमारे बीटीआर के 3 जिला से पार्टिसिपेट किए हैं आर्टिस्ट लोग। बाक्सा से है, सिरांग से है, कोकराझार से है, उदालगुरी से भी था पिछले शो में, अभी इस बार नहीं है। और अभी मैं इंट्रोड्यूस कर रहा हूँ स्टार्टिंग से। हमारे आर्टिस्ट है जवेन आङो बे बुब्लियाव मानगोनां सिबसारखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय सार। आङो जेबो बुंनो सानाखै बे मोनाबिलि समाव लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय अख्रां गंसे नांगौ बे ड्रामाखौ गोबाव समनिफ्राय दिन्थिबोनाय जादों आरो बियो आथिखालसिम आं जास नङा, नाथाय जोंनि गोरों गोराफ्रा बुंनाय बायदिब्ला दिनैसिम बेस्ट ड्रामा जादों आरो बयखौबो आङो आसा खालामनो थाखाय खावलायदों। मोनसे हारिया जौगानांगौब्ला जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन आरो हारि जौगानायनि डेफिनेशना जोङो बबेबा मोनसे बिथिङावल' जौगाबा बेखौ हारि जौगानाय होनना बुंनो हानाय नङा। बड'फाया मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन, जोङो बेखौ बयबो मोगथां महर होनांगोन आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारा जोंनि जेसेबां लिरगिरिफोर बुजिनानै थैलांबाय बिथांमोननि गेजेराव आंनि बयनिबो गोरबोआव खाथिसिन सासे सुबुंमोन। बिथांखौ आङो दाबो थैनाय बायदि मोना, गोथां बायदि मोनबाय थायो। गुबुन गुबुन माखासे लिरगिरिफोरखौ खन्थाइगिरिफोरखौ आङो लोगो मोनाखै, आगोलनि माखासे गेदेमा बिथांमोनखौ, नाथाय जायफोरखौ आङो लोगो मोनदों बिथांमोननि गेजेराव बयनिख्रुइ आं मोजां मोनसिनग्रा सासे सानसुमै लिरगिरि, दैदेनगिरि, खन्थाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारामोन। आरो बे खन्थाइखौ सुजुनानै बिथाङा बर' हारिनो माब्लाबाबो सुख'हायै मोनसे गिदिरथार बिथाङा जोंनो बेसेन गोसा मोनसे मुवा होलांबाय। बिनि थाखाय बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आङो अराय सम आरज गाबो, अबंलावनि खाथियावबो आरज गाबो। बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों आरो जोंहा केशव आरो बिथांनि टीमनिसिमबो आङो गोसो गोरबोनि साबायखर बावो, जायफोर दिनै बेवहाय फावथिनायाव बाहागो लादों ड्रामायाव। आंनि खाथियाव आसामनि सासे बेसेबा गिदिर लिरगिरि आइजो जिरायनानै दङमोन आरो बिथाङा दिनै बुंदों जे एसेबां बैसो जाजासिम आङो असमियानि बायदिसिना सिनेमा ड्रामा नायबाय, नाथाय बेबायदि नुफेराखै होननानै। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो जों बयबो बेवहाय जिरायनानै दङ। इउजि ब्रह्म बिथाङाबो दङमोन, जोंनि मन्त्रि, आंबो दङमोन आरो बेखौबो बिथाङा बुंदों जे आसामाव बेबायदि थासारिखौ नुफेराखै होननानै, जे सोरबा पलिटिशियानफ्रा बेबायदि जिरायनानै ड्रामा नायदों, रायलायदों। दा बेबायदि मोनसे थासारिखौ अराय सम जों लाखिनांगोन हारि जौगानांगौनि थाखाय।
आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै लोरगि थियाटारनि जौगानायनि थाखाय गासैबो बिथिङाव खामानि मावनो थाखाय गोबां रांनि गोनां जायो बिथांमोननो माखासे खामानि मावनो थाखाय दा बेखौ फैबाय थानाय समाव जोङो जेसेबां हायो मदद खालामनो नाजागोन दा दिनै जोंनि कालचारेल डिपार्टमेन्टनिफ्राय लोरगि थियाटारनो जोङो गुसुं समनि गेजेरावनो 5 लाख रां अनसुंथाइ जोङो होगोन आरो बाखिखिनिखौ आङो मावनो थाखाय केशव आरो बिनि टीमनि सायाव हगारनाय जाबाय आरो जोंहा बरायनाय दङ बे बरायनायखौ नाजावनो थाखाय आं बयनिसिमबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों साबायखर बावनानै होबाय सारखौ जास्ट दा बे सुबिदायावनो सार जास्ट इन्ट्रडक्सन मोनसे सोदोबल' जोंहा माने लामा बिराद प्रब्लेम जाना दं सार नैबे गेटनिफ्रायनो बेयाव क्लासा कमप्लेक्स गेट मोखाङाव नालाय लोरगिनिया औ बेखौ खिथाबाय जास्ट बेखौल' दा जोंनि गेजेराव दङ आर्टिस्ट हिसाबै जौवेन ब्रह्म बिथाङा चिरांनि साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि तरेन बर' सार बिथाङा मानगोनां जोंनि गेजेराव दं फिरफिला ब्रह्म ओरै सार मानगोनां सुरत नार्जारि सार बिथाङा मानगोबाय दङ हरिराम ब्रह्म जोंनि मानगोनां MLA सार जयन्त बसुमतारी जोंनि गेजेराव दङ रन्जिता ब्रह्म जों मानबावगोन जोंनि आब' प्रतिभा मिउनिसिपालनि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन आरो जोंनि गेजेराव दङ बानसिं बसुमतारी बाक्सानि मानगोनां शिब सारा दोनबाय आरो जोंनाव जनाखि नार्जारि मानगोनां EM सार अरुण कुमार दे आरो जोंनि गेजेराव दं अख्रां बसुमतारी चिरांनि मानगोनां राजु नार्जारि बिथां आरो पुतुराम दैमारि बिथाङा जाबाय बाक्सानि MLA सार बावबाय जोंनि गेजेराव दं रिमकि बसुमतारी मानगोनां बर' साहित्य आफादगिरि बिथाङा मेन केरेक्टारखौ खालायदों जोंनि गेजेराव जोंनि नैबे फावथायाव बिथाङा जाहैबाय सानसुमा बसुमतारी बिथाङा थियेटार एन्ड एडुकेसन कर्स त्रिपुरानिफ्राय पास जानाय एखे जाबोनाय जुनियर लोगोसे सासे दङ बांसिन बसुमतारी बिथांमोना गौरेस्वरनि सार गौरेस्वरनि लोगोसे दङ जोंनियाव बोराया गावसिनि आरो सन्दीप ब्रह्म सेक्रेटारि ৰূপজ্যোতি মহন্ত আমাক বহুত হেল্প কৰিছে লাইট ডিজাইনটো কৰিছে যোৰহাটৰ পৰা আহিছে মাতাৰ লগে লগে আহি পাইছে ৰেপ্লিকা থিয়েটাৰ গ্ৰুপ আছে কেইটামান যোৰহাটৰ বহুত ফেমাছ থিয়েটাৰ গ্ৰুপ आरो जोंनि गेजेराव दं केशव मुसाहारि बिथाङा जोंनि फाउन्डार डिरेक्टर बेनिफ्राय नेक्स्टआव दैहुं ब्रह्म सिफुं दामदों आरो जोंनि गेजेराव दं जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनि आफादगिरि मानगोनां बिथांखौ सोमदोन ब्रह्म मेथाइखौ खनदोंमोन जोंनिया सांग्रां गोरा ब्रह्म देंखोआव चेम्पियन बियो बिथाङा मोनसे समनि जोंनाव दङ मनरन्जन बसुमतारी तबला दामदोंमोन बेक स्टेजआव दङ जोंहा खोमदोन बसुमतारी आरो बेक स्टेजआव दंबावो जोंहा अमृत ब्रह्म बेक स्टेजआव दंबावो जोंहा सिना बर' आरो लोगोसे जोंनो गोजौआव दंफायोमोन जोंनि ग्रुपनि ट्रेजारार देतसुं ब्रह्म गोजोनथाय थाबाय सारमोननिसिम जोबोद साबायखर सन्जिब दा आरो केशव नोंथां
थ' जोङो बे टीमनिफ्राय जों मोनसे लेसन अख्रां गंसे नांगौनिफ्राय जों सोलोंबाय नाथाय मोनसे हाबाफारिखौ जे मोनसे टीमा सिङावबो आरो बाहेरायावबो थानानै मावोब्ला खम समनि गेजेराव बेबायदि मोनसे महर गोनां मोनसे वान एन्ड प्ले एबा हाबाफारि जाफुंहोनो हायो बेनि देरसिन मोनसे बिदिन्थि आखाइ खबनानै होनाय जादों बिथांमोननो जोङो सानब्रैनिल' सम होनो हादों बेनि गेजेराव बे वान एन्ड प्लेया जानानै फैदों such a polished and perfect drama. Thank you so much everyone. Thank you. जों मिजिंथिबावो नोंथांमोननिफ्राय आरोबाव गोबां अख्रां बेनो जोबथा जानो नाङा आरो जोबथा नङा गोजोन्थों साबायखर गुड नाइट